खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि दिखियाजुलियाव बे समाव राजखान्थिनि हिंसायारि जाथाय उदां बिजाथि अनसुमा बसुमतारी बिथांनि मावख'खौ हरनाय समाव बिजेपि दोलोनि सुबुंफोरा गाग्लोबदों। नंगौ फिन आरोबाव 65 नं दिखियाजुलियाव थाद'नाय गैयै राजखान्थिनि हिंसायारि जाथाय सोमजिदों। आसाम विधानसभा बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव साननैसोल'सै बे समावबो राजखान्थिनि हिंसायारि जाथाया 65 नं दिखियाजुलियाव फिन आरोबाव जानायखौ नुनो मोन्दों। थारैनो 9 एप्रिलाव जागोन आसाम विधानसभा बिसायख'थिया बे बिसायख'थिनि दुंहाव थासारिया 65 नं दिखियाजुलि बियाबनि उदां बिजाथि अनसुमा बसुमतारी बिथांनि मावख'आव हरनि समाव बिजेपि दोलोनि बिजाथि अशोक सिंघालजों फिसिजानाय गुन्डागिरिफोरा गाग्लोबदों होननानै अजद होदों उदां बिजाथि अनसुमा बसुमतारीनि मददगिरि रायजोफोरा। 65 नं दिखियाजुलि बियाबनि सिङाव थानाय उदां बिजाथि अनसुमा बसुमतारीनि मददगिरि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला बिजेपि दोलोनि बिजाथि अशोक सिंघालजों फिसिजानाय गुन्डागिरिफोरा हरनि 1 रिंगासो समाव बलेर' गारिजों फैनानै मावख'नि गासै मुवा बेसादफोरखौ बुफाय बुसि खालामनांदों होनना फोरमायदों। 65 नं दिखियाजुलि बियाबनि सिङाव थानाय उदां बिजाथि अनसुमा बसुमतारीनि मददगिरि रायजो राजाफोरा मा फोरमायदों आबुङै खोनासंना लादो। हराव जानानै थांदों खोनानो मोननाय बायदिब्लाथ' हरनि समाव जेनेब्ला 1 रिंगायाव बलेर' गंसे फैदों। बलेर' गंसे फैनानै एसे जोंनि दिनै बे निर्दलिया पार्टी जेनेब्ला सलाइनि अफिसखौ माने बिथांमोना बिसिजोबनानै गालांदों माखासे जिफोरखौ आरो माखासे बुस्थुफोर थानायखौ लांखार खालामनानै गालांदों आरो असनमान खालामनानै गालांदों। जों जोबोद दुखु मोनदों जायनि जाउनाव जों थोंजोङै बुंनोबो हाखायो आरो रोखायै साननोबो हाखानाय जायो। जायनि जाउनाव बे एरियानिनो होननांगोन जेनेबा बे एरियानिनोखा जोङो दोलो हिसाबै जों बासिनो थाङा नाथाय अशोक सिंघालनि माखासे गुन्डा फिसिनाया बे गुन्डा फिसिनायानो माने जोंखौ अफिसाव फैनानैबो दम होलांदों आरो अफिसाव थाग्राफोरखौबो माने गाज्रि खोथायै बुंलांबाय थायो। माने बे समाव जोङो गोबाव समनिफ्राय जों सहायनानै दंमोन नाथाय जों दिनैनि समाव सहायनो हालिया आरो जों बेखौ थोंजोङै बुंगोन बेयाव माने अरुपमोननिनो आखाइ दं होननानै जों सानो आरो अरुपा बे जेनेबा बिजेपि पार्टीनिनो जेनेबा बेबो अशोक सिंघालजों फिजानाय मासे दादागिरि बेबो गुन्डागिरि खालामग्रा बे एरियायाव हाबनानै रायजोफोरखौ दम होयै होयै बे भट बिग्रा आरो जायनि जाउनाव मैया जोंनि बे दलहापारा गामियाव मोनसे साराद' जादोंमोन। बेयाव इसोरो साराद' जाफुबाय थानाय समावनो हाबहैनानै गावसोरनि केम्पिं खालामहैदों मिटिं खालामहैदों। बेयाव जोंहा ओरैजाय फारसेथिं साराद'नि आर'ज दंमोन जेनेबा जोंथ' बाथौ धोरोम नालाय बिसोर एयाव साराद'आव थाहोआलासिनो डाइरेक्टलि इसोर मिटिङाव लाबोजोबनानै माने साराद'नि आर'जखौ भंग' खालामनानै मोनासो आर'जखौ लाहोदों। बिसोरो जोबोद दुखु गोनांथाव बाथ्रा माने इसोर दमजोंनो सोलिगासिनो। दा बिथांमोननि सायाव आयेननि राहा लानाय जागोन। जोंथ' दा आयेननि राहाखौथ' लाखानांगोन निस्सय लानांगोन। जोङो बेयाव जों गोबावनि समनिफ्राय सहायबोबायथ' एबारनि समाव जों सहायनो हाला। नोंथांमोननि बिजाथिनि मुङा मा? जोंनि बिजाथिनि मुङा अनसुमा बसुमतारी दिखियाजुलि समस्ति 65 नं। समाव दाखालि बिसोर बुंलांखादों आरो जेनेब्ला अफिसाव दं होननानै बुंलांदों। बे अफिसा माबा मोनसे जायोब्ला जोंखौनो साननानै लाखा होननानै बिथांमोना रोखा गावसोरनो फोरमायलांखादों। सोर सोर दंमोन? बिसोरो जेनेब्ला अरुपमोना गासिबो दंमोन गावसोरनि बे मा होनो बेखौ एक्सन पार्टि नामा इसोरखौ लानानै इसोर बांद्राय दादागिरि देखायबाय थागासिनो। माने स्करपिय' गंसे बलेर' गंसे बे गारि गंनैया माने एक्सन पार्टिनिनो बिसोर गंनैयानो माने उपद्रब। बिथांमोननि सायावनो केस होनाय जागोन। बिसोरखौ निस्सय इसोरखौ जों एफआइआर होनाय जागोन। যোৱাকালি ৰাতি আমাৰ এই কৈলাজুলি প্ৰাইমাৰী অফিচ আছিলে আমাৰ কৈলাজুলি চেণ্টাৰত আমাৰ অনসুমা ছাৰ ঢেকীয়াজুলি সমষ্টিৰ তেওঁৰ প্ৰাৰ্থী হৈ তেওঁ দলীয় হৈ আমি এই অফিচখন বনাইছিলোঁ। কিন্তু যোৱা নিশা
দুষ্টকাৰী বিলাকে যি আমাৰ এই কিবা প্ৰাইমাৰী কিবাটো অফিচটো ভাঙাই থৈ গ'ল। আমি বহুত দুখ পাইছোঁ আৰু যিবিলাকে এইবোৰ কাৰ্য কৰিছে তেওঁবিলাকক আমি অনুৰোধ কৰিছোঁ, তেওঁবিলাকে যি এই কাণ্ড কৰিলে তেওঁবিলাকে আমাৰ ওচৰত যেন আহি সমাধান বিচাৰে। আমি যদি তেনেকেই নকৰে আমি এই সময়ত কিছুমান উচিত ব্যৱস্থা ল'বলৈ বাধ্য হ'ম। ইয়াৰ কাৰণে মই আমাৰ ঢেকীয়াজুলি সমষ্টিৰ যে আমাৰ কৈলাজুলি প্ৰাইমাৰী অফিচখন যিবিলাকে ভাঙিছে তেওঁবিলাকে আমাৰ ওচৰলৈ আহক আৰু আমাৰ এই যিবোৰ নষ্ট হৈছে এই নষ্ট হোৱা বয় বস্তুৰ ওপৰত তেওঁবিলাকে বিহিত ব্যৱস্থা লওক আৰু ক্ষয় ক্ষতি পূৰণ কৰিবলৈ মই তেওঁলোকক অনুৰোধ কৰিছোঁ। কোনে ভাঙিছে বুলি ভাবিছে? এইটো আমি নিজ চকুৰে দেখা নাই, কিন্তু ইয়াত দেখি আছোঁ যোৱাকালিৰ পৰা কিছুমান আমাৰ কংগ্ৰেছৰ ফ্লেগ আছে এইবিলাকক নমাই জ্বলাইছে। আমাৰ প্ৰাইমাৰী অফিচ ভাঙাই থৈ গৈছে, অনেক লণ্ড ভণ্ড কৰি আমাৰ এই অফিচখন নষ্ট কৰি থৈ কোন গ'ল। পাৰ্টি কৰিছে? এইটো ক'ব নোৱাৰো ছাৰ। দেখি পাইছোঁ বিজেপিয়ে কৈছিলে আপোনালোকৰ এই গাঁৱৰ ভিতৰত কিবা এটা ঘটনা হয় তেতিয়াহ'লে আমাকে কৰিছে বুলি তোমালোকে ভাবি লওক বুলি কৈছিলে আমাক বিজেপি কৰ্মচাৰীবিলাকে। আৰু আমি ইয়াৰ কাৰণে তেওঁবিলাককে আমি ডাইৰেক্ট মানে মনত ভাবি লৈছোঁ এই কাণ্ড তেওঁবিলাকৰে হ'ব। কি চিম্বলত আছিলে? আমাৰতো কিবা নিৰ্দলীয় পাৰ্টি হিচাপে কিবা মেটচ বক্স চলাই বক্সত खोथाया जोंनिया जों माने जोंनि कंग्रेस दलनि गासैबो फ्लेगफोरखौ खानायफोरखौ खेवजोबना लांनानै बबे जायगायाव गारहैदों आरो सावदों जों बेखौ दासिमबो खोनादों नाथाय नुवाखै। बिथांमोना जोंनि फ्लेगखौ गासैखौबो दिहुननानै लांजोबदों हरनि दिनै 10टा 11टा बाजियाव। जों दिनै नायजोब्बाय जोंनि फ्लेक्स खानायफोरखौ मोनसेबो गैया। जों माने दुखु मोनदों जेन गावजों गाव बर' माहारिनि मेजरिटि जायगायाव जों बेफोरबायदि जाया। जों बयहाबो अधिकार दं। सुबुं दारा गणतन्त्र हादोराव जोंहा बयहाबो मोनथाय दं। बेनिखायनो जों मोनथाय हिसाबै लिगेल भाबाव जों खामानि मावनांगौ। लिगेल भाबै जों खामानि मावनांगौ होननानै आं गासैखौबो फोरमायबाय। लोगोसे जायखि जेरावखि थाया मानो मोनथाय हिसाबै थाखागोन। सोर देरहायो बिजाथिया जों बेखौ दासिमबो रोखायै बुंनो हाया। बेनिखायनो जाय सुबुं बिथांमोना बे खामानिखौ मावदों बिथांमोननि सायाव जोंनि आसाम सरकारनि एसपि डिएसपि बिथांमोना हरफोराव जेसेबां गिदिङो बिथांमोनखौ तदन्त लानांगौ आरो बिथांमोनखौ मोजाङै माने सासननि बेबस्थायाव फैनांगौ आरो। नोंथांनि साननाय बायदिबा सोर जागोन? जोंनि साननाय बायदिब्लाथ' जों दा गोसो सिंजों हमना मोनदों। जों दा माने आं थोंजोङै बुंनो थाङाखै अब्लाबो खेंसालिया बुंदों। मानो होनबा जाय दायो फ्लेक्स नुदों जों बिथांमोनानो मावदों होननानै जों साननानै लायो आरोखि। अदन्त बिजेपिनि टिमा मावदों होननानै साननायनि मोनसे बुब्लि दं आरोखि। समस्तिया जोंनिया ढेकियाजुलि समस्ति। केन्डिडेटआ जों बातास उरां सारनि बेखौ जों फोरमायथिबाय।